3 बारिसिना yo hello hai good morning लोगोफोर आरोबाव बरायबाय गोदान भिडिअ फुङावनो आरोना दिनै खामानिया नै दंफां दाननो होदों आरोना न'नि गयथिंहाय फैजोब्बाय नै थानाय दंफां दानायफ्रा बिलाइफ्रा गयाव नांफैजोब्बाय आरोना बे दाननो होदों नै गाखोबाय दानग्राया जानाय दानायखौ दानहोजोबनोसै गयफ्रा गाज्रि जाजोबनानै फिथाइ थायनो रोङानो नुबाय दा बिफां सिङाव थाबाथाय गयफ्रा फिथाइ थाया ओइथिं दंलांजोबो ओरै दंलांजोबो बिफां गायनाय गासिखौबो दानहोनोसै आरोना गोलैजेनबायानो नै दाननानै ज्राव yo फालके मार ऊपर 2 3 4 5 10 2 3 4 5 stop position lese 1 2 3 4 5 chance itia ifaler side to mar itia ha 1 2 3 4 5 2 3 4 5 stop 1 2 3 4 5 दा स्कुलनिफ्राय फैबाय आरो दसे बागानाव फिथाइ नायनोसै फिथाइ नायनानै न'सिम थांनायसै बोथोराबो अखा फैलाय सान्दुं दुंलाय जाबाय थादों आरोना जालांबाय थादों बारियाव हारसा बिलाइ नायनो फैदों आरोना आङो दायो बिलाइआथ' दङ खिन्थु लावाखै आरोना गुसुं गुसुंथार गाबोनथ' खाजानाय नङादां नै गुसुं गुसुं लावाखै गोलाव जायाखै बिजौआ बारा गोलाव गोलाव जायाखै आरोना बिजौआनो अखायाबो ग्रोम ग्रोम गाबबाय थादों नै अखा दोमैनानै ओइथिं हाय गाइसमोन नै दायो आं दुब्लिथिं बारियावहा फैबाय आरोना माखासे अखा जोब फैबाय दसे दायो जोंनि बिथिंहाय अखा फैनानै गारफिनलायबाय आरोना दायो गारनानै ग्रोम ग्रोम गाबगासिनो आं बारियावहाय बानलु फिथाइ लायनो बानलु गैला बायनो गयो आरोना गायना लानायखाय दायो बानलु फिथाइखौ लायनोसै आङो नायलांबाय थादों नोंथांमोना नै दुब्लिया हाजोथिं नै माबायदि स्रां स्रां जाफिनजोब्बाय बोथोरा बैथिं ख्राव गावगासिनो आरोना नै थांबाय थानोसै बारियाव बानलुआ न'आव जानो खिन्थु थाइसाबदों आरोना थाइनायाबा
नै फुरानि मोनलायलायना थाबाय मोनलायलायदों नै रबार बिफाङा मादि जाखो नै बानलु फिथाइया बरिया बरिया थायना थादों खाना लांसै आरोना बेखौनो नै बोथोरा माबायदि खोमसिथिं ग्रोम ग्रोम गाबगासिनो माबायदि जादों डेन्जार जाखादों खिन्थु बिथिंनि सान्दुंबो नुजादों आरोना खतरनाक जादों नै खोमसि खोमलानाय बायदि सानजाहाथ' जोबोद डेन्जार खोमसि खालामदों नै ओरैबायदि खोमसि ग्रुं ग्रुं गांग्रां गाबगासिनो आरोना आं बानलु खागासिनो नै बानलु फिथाइफोरा दङ आरोना बेखौनो खाना लांसै औ खाखांबाय आरोना नै मोनबाय एसे जानायनि खोन्था बेनो सप्तासेफ्राम थांगोन आरोना जानो आरो दंबावो एसे गोरलै गोरलै खाजोबासै एसे रानायखौ बासिनानै खाबाय आरोना दायो थांसै न'आव बोथोराबो अखा थाइफ्रिबाय थादों फिसा फिसा गोलैबोगासिनो अखाया बोथोरालाय इसेबां जोमैयानो गैया होमबाबो अखा फिसा फिसा गोलैबाय थादों आरोना थांसै गासिमोन मोनासिगोन आरोना मोना जाबायानो औ दखानाव थांना फैनायमोन आं दखान होग्राफोर माल बुस्थुफोरखौ लाना फैबाय आरोना नै मनायाव माखासे साराय लथा मोनासिगोन आरोना नै बोथोराबो माबायदि जादों सानाबो हाबथारनोसै खोमसि जाजोब्बाय अखा फैनो हागौ आरोना नै साइकेलबो सालायनांगौलै गासिमोन साइकेल सालायोबा देहाया थिग थायोलै ना साइकेलफोरखौ सालायनांगौ फुङाव थाबायनांगौ खारनांगौ एक्सारसाइस खालामनांगौ स' फिट जाना थायो आरोना देहाया गावखौनो गाव एसेबां डिस्टार्ब मोना आरो गावनि देहाखौ होमबाना स' गासिमोन जियानो जा ना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामलायनो हागोन खोन्थाहरनो हागोन मोजां गाज्रि ना जायफोरा चेनेलाव गोदान अननानै साबसक्राइब खालामनो हागोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव साबसक्राइब दंखायो आंखौ हेल्प खालामदो अननानै शेयार खालामना हो गावनि लोगोफोरनो ना जाहाथे जों चेनेला एसे ग्र' जानो हानाय बायदि आरोना एसे जौगानो हानाय बायदि नोंथांमोनसिम खावलायनाया बेनो आरोना थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोननोसै गासिमोन थ' बाय